आं दिनै JSP Advice T65 चेनेलाव नोंथांमोननो मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं नोंथांमोननो रुपहि दुर्गा फुजा फालिथायनि सोमोन्दै फंनैसो फोरमायनो नाजानाय जादों। नोंथांमोना मिथिगौ, बाक्सा जिल्लानि गोबां ओनसोलनि सुबुंफ्रानो मिथिगौ, बाक्सा जिल्लायाव बयनिख्रुइबो गाजा गोमजासिनै बाक्सा जिल्लायावनो रुपहि हालामाव बिमा दुर्गा फुजाखौ गाजा गोमजायै फालियो। बावहाय लाख लाख थाखानि बाजेट खालामनानै बावहाय स्टेज डेकोरेशन, गेट डेकोरेशन आरो बायदि दखानपार होनानै बावहाय खोब गाजा गोमजायै दुर्गा फुजाखौ फालिनायखौ जों नुनो मोनो। आरो रुपहि दुर्गा फुजा जानायनि मजायानो बेलेग। दा नोंथांमोना बे मजाखौ लानो लुबैयोब्ला नोंथांमोना रुपहि हालामाव फैनानै दुर्गा बिमाखौ सिबिफैनो, खुलुमफैनो हागोन। लोगोसेयावनो रुपहि हालामाव जानाय बे दुर्गा फुजानि माखासे सोमोनांथावना एबा नायथावना सावगारिफोरखौ नायनो हागोन। आरो लोगोसेयावनो नोंथाङा बे दुर्गा फुजाखौ गिदिंनायजों लोगोसे साखाथियावनो थानाय मानास नेशनेल पार्कखौबो नोंथाङा बेरायनानै थांनो हागोन। आथिखालाव रुपहि दुर्गा फुजाया दिनैनिफ्राय थामहिनबा 1 अक्ट'बरनिफ्राय 5 अक्ट'बरसिम सानबानि हाबाफारि लानानै बेखौ खोब गाजा गोमजायै फालिनाय नुनो मोनदों। आरो बावहाय मोसानाय मुसुरनाय बादायलायनाय आरो हारिमु मोनाबिलिखौ लानानै लोगोसेयावनो बावहाय गोबां रंजालु मोसानाय मुसुरनाय आरो थियाटार बायदिसिनाजों लोगोसे गथ'फोरखौ रंजाहोनो थाखाय माखासे हैसांफोर लाखिनाय जादों। आरो बेखौ मोनसे खोब सिरिबां गोनां मोनसे दुर्गा मण्डप साजायनानै बावहाय दुर्गा बिमाखौ साजायनानै सिबिनाय जायो। बियो बाक्सा जिल्लानि मोनसे ट्राइबेल कमिउनिटिजों बुंफबनाय मोनसे जायगा। बे जायगायाव ट्राइबेल सुबुंनि अनजिमाजों लोब लोब गाग्लोबजानायब्लाबो बा ट्राइबेल सुबुं थानाय जायगाब्लाबो बावहाय बिमा दुर्गाखौ खोब गाजा गोमजायै फालियो। आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा बे दुर्गा बिमाखौ मोनसे हिन्दु धोरोमारि हिसाबै लानानै खामानि मावा। बिथांमोना बे दुर्गा देबीखौ सिबिनायजों लोगोसे बे ओनसोलनि गासै हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनानै थानायनि मोनसे नेरसोन हिसाबै बिथांमोना बे बिमा दुर्गा फुजाखौ हारि धोरोम लायाबासिनो ज' जानानै बे बिमा दुर्गा फुजाखौ सिबियो। बेनिखायनो बे बिमा दुर्गा सिबिनायनि जि नुथाय, बे नुथाया खोब नोजोर बोनो लागा। आरो बावहाय जोंनि बर' बिमाजों लोगोसे बर' लाइमोनफ्रा गाव गावनि हास्थायनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय फुं समनिफ्रायनो बिथांमोना खेरखायाव बावथाय मुवा लानानै बिमा दुर्गानिसिम बावथाय मुवा बावहैयो। आरो गावसिनि साननाय हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखाय बेफोरबादि बावथाय मुवाखौ गोदो गोदायनिफ्रायनो दिनैसिम बे ओनसोलनि मानसिया फालिबोबाय थादों। आरो बे बिमा दुर्गा फुजानि अननायाव गोबां सुबुङानो साख्रि बाख्रि आरो जरा जुरि जालांनायनि नमुनाखौबो जों गोबां नुनो मोनो। जायनि जाउनाव बावहाय सना रुफा बायदिसिना बावथाय मुवा होनानै गाव गावनि जाफुंसारनायनि उनाव बेफोरबायदि बावथाय मुवा होनायखौ जों नुनो मोनो। नोंथाङाबो खेबसे रुपहि दुर्गा फुजायाव हाबफै। आरो नोंथाङा बेवहाय फैनो थाखाय गोबां हान्थामेलानि सुबिदा दङ। दा बायजो सुबुंनिफ्राय फैनाय सुबुंफ्राबो बावहाय माबोरै फैयो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जागोन। दा बेनि गेजेरजों आं माखासे दुर्गा फुजानि फालिनो लानाय नुथाय आरो स्टेजनि सावगारि सिगां साजायनाय सावगारिफोरखौ आं दिन्थिनो नाजानाय जादों। बावहाय स्पेसियेलि रंजाथिलिनि थाखाय हिन्जाव आरो हौवा मोननै फारागथि लाखिनानै मोजाङै बयबो हौवा आरो हिन्जाव मोननैबो आथोननि सुबुंफ्रा मोजां रोखोमै मोसानाय मुसुरनाय बादायनाय बा हारिमु मोनाबिलिखौ नायनो थाखाय बेफोरबादि सेक्सन खालामना होनाय जादों। लोगोसेयाव बेनो सोरगिदिं सोरबा थियाटार नायनो गोसोबा थियाटार नायनो हागोन, सोरबा कालचारेल श' नायनो गोसोबा कालचार नायनो हागोन, रंजानाय बाजानाय बेफोरबादि गोबां आइटेमफोरखौ बावहाय लाखिनाय जादों। लोगोसेयावनो उन्दै उन्दै
गथ'फोरनि थाखाय बावहाय रंजानाय गेलेनाय फुथुला आरो जायफ्रा लाइमोन आरो जायफ्रा आइजो बा न'खर सालायगिरि बिथांमोननि थाखायबो स्पेशल मार्केट खालामनाय जादों आरो जाखांफुनाय लाइमोनफ्रा गाव गावनि नांनाय सना रुपा बायदिसिना मुवा बेसादखौ बावहाय गोसोबादि बासिनानै बायनानै लानो हागोन आरो बेफोर नुथायखौ नोंथाङा नुयोब्ला खोब सोमोनांदों। दिनैनिफ्राय थामहिनबा 1 अक्ट'बरनिफ्राय 5 अक्ट'बरसिम रुपुहि हालामाव सुबुंनि दैबाना जागोन आरो बे सुबुंनि दैबानायाव नोंथाङा बायदि हारि माहारिनि सुबुंनि देलायनाय गाननाय जोमनाय आरो बिसोरनि एक्टिभिटिखौबो नोंथाङा स्टाडि खालामनो हागोन। स्पेसियेलि बावहाय बांसिनै गाजा गोमजायै जोंनि बर' माहारिनि मानसिफोरखौनो बांसिन बावहाय बाहागो खालामनाय दखान होनाय बायदिसिनाखौ नुयो। नाथाय गेदेर गेदेर दखान पाहार होनायफ्राव फ्राय बङालि कमिउनिटि मानसिखौनो नुनो मोनो। नाथाय आं बे कन्टेन्टनि जोहै आं रायजो राजाफोरखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनो लुबैयो, जोंनि मानसिफ्रा बिजनेस खालामनाय दखान होनाय बेफोरखौ बारा गुरुत्व होआ, गोसो होनायखौ नुनो मोना। नाथाय मोनसे हारिया दावगानांगौबा इक'नमिक फ्रिडम जुदि गैयाब्ला बे हारिया जौगानो हाया। बे हारिया जेसेबांनो लेखा गोरों जाथों बा हादोर थाथों बे जाथिया जौगानो हाया। बेनिखायनो जोंनि मानसिफ्राबो रांखान्थियारि बिथिङाव आखाइ होनो नांसिगौ आरो जोंनि माहारिफ्रा गोसो सिङाव मोनसे फिसिनांगौ, जाहाथे जोंनि बर' मानसिया बर' दखानाव हाबनानै बर'नि रांखान्थि हालोदखौ जों माबोरै जौगाहोनो हायो बेखौ गोसो सिङाव थानानै बर'नावल' बांसिनै स्पेसियेलि मुवा बेसाद बायनानै जोंनि बर' मानसिखौ जों माबोरै खम समनि गेजेरावनो एस्टाब्लिश खालामनो हायो बेफोरखौबो जों साननांगोन। नाथाय बेफोर खोथाखौ नोंथाङा गोसो सिङाव लानांगोन आरो गुबुन माहारिनि मानसिनो बेफोर खोथाखौ होनो मोननाय नङा। नङाब्ला जोंनि बर' बिजनेस खालामग्रा, बर' फालांगिरि खालामग्रा आरो बायदिसिना दखान पाहार होनानै जाग्रा सुबुंफ्रा नोरजिया जालांगोन। जुदि जोंनि बर'नि फैसाया बर'नावनो थायोब्ला बर' मानसियानो जौगागोन आरो बर' मानसिया गुबुन माहारिनि दखान पाहाराव मुवा बेसाद बायनाय माने गुबुन माहारिनि मानसिखौ जों जौगाहोनो खाबु होनाय। बेनिखायनो जों जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जोङो जुदि खामानि मावलाङाब्ला जों दावगानो हानाय नङा। बेनिखायनो आङो गासै बर' माहारिखौ खावलायो, नोंथांमोना स्पेसियेलि जिखि जायगानि सुबुङानो जाया मानो, फुजायानो होन बा नर्मेल टाइमनि खोथायानो बुं, माबा मोनसे मुवा बेसाद बायोबा जोंनि माहारिनि गेजेरनि मानसियानो जोंनि मुवा बेसादखौ बायनानै जानांगोन आरो जोंनि फैसाफोरखौ जों जाहाथे आवसारि भाबै गुबुन मानसिनो हरा बेखौ नोजोर बोनानै खामानि मावलांनांगोन। अब्लासो जोंनि रांखान्थियारि बिथिङा जौगालांगोन आरो जोंनि अनलायनाय फोथायनायाबो जौगालांगोन। बेबायदिनो फुजाफोरावबो नोंथांमोना जोंनि माहारिनि दखानफ्राव बांसिनै हाब आरो माहारिनि मानसिफोरजों मोजां कमिउनिकेटेड खालामनानै जाहाथे बिसोरो मोजां रोखोमनि बिजनेस बानिज्य मावनानै जाहैनो हायो बेखौबो नोजोर होनानै जों खामानि मावनांगोन। आरो दुर्गा फुजायानो होन माबा मोनसे फोरबोआनो होन, जोंनि मानसिया बेफार खालामनानै बाङालि कमिउनिटिफोरबादि रां खामायनो नाजानांगोन। नोंथाङा रुपुहियाव फैयोब्ला रुपुहि ओनसोलाव गंथाम गंब्रैसोल' बाङालि कमिउनिटिनि गामि दङ, नाथाय बिथांमोना रुपुहि ओनसोलाव जेसेबां बारि बागान आरो मुवा बेसाद फानो बेखौ बिथांमोनानो जोंनि बर' सुबुंनि बेसादफोरखौ बायजोबो आरो बर' सुबुङा बिथांमोननि दखानावनो मुवा बेसाद बायनानै जानो गोनां जायो। नाथाय एफाबां माने ट्राइबेल कमिउनिटिजों बुंफबनाय मोनसे जायगानि सुबुंफ्रा दिनै रांखान्थियारि बिथिङाव आखाइ होनो नाजायिया आरो न'नि मुवा बेसादखौल' फाननाय बायनायनि खोथाखौ लानानै रायजो जाबोबाय थादों। बे बिथिंखौ नोजोर होयोब्ला जों बाङालिफोरबादि बिजनेस बानिज्य खालामनानै, बेनिखायनो जोंबो रांखान्थियारि बिथिङाव थामहिनबा फालांगिरि बिथिङाव जोंबो आखाइ होनो नांसिगौ। दा बेफोरखौ आङो नोंथांमोनखौ बा जायफ्रा बिजनेस बानिज्य मावनानै जानो गोसो बिथांमोना बेफोर लाइनाव फैनानै खामानि मावनांसिगोन। नै बिथांमोना फुजा समाव ओरैबादि लाख लाख रांनि मुवा बेसाद फाननानै बोसोरनै बोसोरथाम जानो हानाय रांखान्थियारि बिथांमोना बुथुमना लाखायो। नोंथांमोनाबो बा जोंबो बेफोरबादि बेफार बानिज्य खालामनानै बे फुजा थिलियाव फैनाय मानसिफोरनिफ्राय जों गोबां रां खावरि बुथुमनानै लानो हायो। नाथाय बेफोरखौ जोंनि मानसिया बुजिया। जोंनि फरायसा लाइमोननिफ्राय लानानै जेसेबां बिमा बिफाफोर दङ
नाथाय जोंनि फुजानि समाव ओरैबादि दामि दामिनि दखना दामिनि सेन्देल आरो सोरबा फिसाजो सानै साथाम थानाय न'खराव ओरैबादि दावराव दावसि जानायखौबो जों नुनो मोनो। सोरबा बिउटि पार्लाराव खानाय बोजानो थाखाय दावराय जानाय बा फुजा खाथियाव दामिकनि मबाइल बिमा बिफानाव दाबिनाय बेफोरबादि दाबिनानैबो जोंनि गेजेराव दावराव दावसि जानायखौ जों नुनो मोनगोन। नाथाय बेफोरबादि जोंनि लाइमोनफ्रा दाजा देलायनाय समाव देलाय फरायनायनि सायाव फराय मोजां रोखोमै जोङो जोंनि बिमा बिफानि रांखान्थि हालोदफोरखौबो नायनानै जों खामानि मावलांनांगोन। नङाब्ला इयुन बुब्लियाव नोंथांमोननि केरियारा धंस जागोन, जोबस्रांलांगोन आरो नोंथांमोना मोनसे समाव गारजेन जायोब्ला बिमा बिफा जायोब्ला माबादि जागोन आरो रांखान्थिफोरखौ जों माबोरै मोजां रोखोमै बाहायलांनांगौ आरो जों देलायोब्लाबो माबायदि लिमिटेसननि गेजेरजों जों गावखौ देलाय मालायै रंजानो हायो, फुजा जानो हायो, बेफोरखौ नोजोर बोनानै खामानि मावनांगोन। नाथाय जाय बेसादा नोंनि न'खराव गैथारा, जाय बेसादा नोंनि बिमा बिफायानो होबांनो हाया, बे बेसादखौ डिमान्ड खालामनानै नोंथांमोना जाहाथे बिमा बिफाखौ टर्चार होआ, बिमा बिफानि प्रेसारखौ बारायहोआ, बिमा बिफानि सुगारखौ बारायहोआ आरो बिमा बिफाखौ जाहाथे माबा मोनसे एक्सिडेन्ट प्रेसार जानानै हार्टफेल जानाय बायदिसिना जाथायाबो बेफोरबादि फिसाजो फिसालाफोरनि बायदिसिना नारसिनथायावबो जायो आरो फारसेथिं गावनि टेनसनबो थाखायो। दा बेखौ नोजोर होनानै खामानि मावलां, जाहाथे फुजाखौ जों मोजां रोखोमै सामलायलांनो हायो, मोजां रोखोमै जों जालांनो हायो, बेखौ आं फरायसा लाइमोनफोरखौ खावलायबाय। लोगोसेयावनो दाब दाब जायगायाव जोंनि मानसिफ्रा फुजा थिलियाव बांद्राय जौ फाननाय बायदिसिना फाननाय बेफोरखौ जोंनि फरायसा आफाद आरो बायदि संगठनफ्रा होबथानानै जुदि मोजां खामानि मावलाङोब्ला जोंनि फरायसा लाइमोनफोरखौ बेफोरबादि जौ लोंनानै दावराव दावसि जानाय बायदिसिना थासारिखौ जों होबथानो हागोन। आथिखालाव जोंनि मानसिफ्रा जौनि गिलासाव थब्ल'नानैनो बांसिन सिलिंखार जानायखौ जों नुनो मोनदों। दा आं फुजानि कन्टेन्ट लाबोदों, फुजानि कन्टेन्टआव आं बांद्राय नोंथांमोननो बेफोरनि सायाव सुबुरुन होनो नाजाला। फुजानि सम, रंजा बाजानायनि बे सम आरो रंजा बाजानाय गेजेरजों जों गावखौ जोथोनै लाखिलांनांगोन आरो जों माबोरै फुजाखौ रंजा बाजायै बारहोनो हायो आरो जोङो माबोरै बिमा दुर्गानिफ्राय जों बोर सारजिनानै जोङो गावखौनो सासे राफोद नोगोरारि दानो हायो, बेखौ नोजोर बोनानै खामानि मावलांनांगोन। दा आङो मोननैसो रुपुहि दुर्गा फुजानि साजायनाय नुथायफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। आथिखालाव बेफोर सावगारिनिख्रुइ आथिखालाव बांसिन समायनासिन जाबाय, मानोना बेखौ आं फुजानि सिगाङावसो बेफोर भिडिअ क्लिपखौ लानाय जादोंमोन। आथिखालाव सोरगिदिं माखासे ओनसोलफोरखौ साखोन सिखोन खालामनानै डेक'रेसन खालामनानै बेखौ जोबोद समायनासिन खालामनाय जाबाय। दा बेफोर नुथायखौ आङो मोननैसो भिडिअ क्लिप नोंथांमोननो दिन्थिनो नाजानाय जाबाय। बिनि जोहै नोंथांमोना रुपुहि दुर्गा फुजानि मण्डप साजायनाय आरो दुर्गा फुजाखौ सिगां बुब्लियाव माबादि दादोंमोन बा जि जोम गानै समाव रुपुहि दुर्गा मण्डपनि एबा बिमा दुर्गा फुजानि सावगारिया माबादिमोन बेखौ नुनो मोनगोन। दा नोंथांमोना रंजा बाजायै जुदि रुपुहि दुर्गा फुजाखौ नायनो गोसो दङब्ला नोंथांमोना फैनानै नायनो हागोन आरो बे दुर्गा फुजायाव फैनायनि मजा लानायनि गेजेरजों नोंथाङा जिउआव माबा मोनसे मोननाय मोनगोन। मानोना बयबो सुबुङानो रुपुहि दुर्गा फुजाखौ जाफैयोब्ला बुंलाङो रुपुहिनि दुर्गा फुजा जानायनि मजायानो बेलेग होननानै बुङो। नोंथाङाबो बे मजाखौ लानो गोसो दङब्ला नोंथाङा दिनै 1 अक्ट'बरनिफ्राय 5 अक्ट'सिम रुपुहि दुर्गा मण्डपनि जि हाबाफारि, बे हाबाफारिया सोलिगोन सानबानि हाबाफारिजों आरो बावहाय गासैबो आइटेम्सफोरखौनो मोसानाय मुसुरनायनिफ्राय लानानै रंजा बाजानिफ्राय लानानै गासैबो आइटेमखौनो बावहाय दुर्गा फुजा फालिथाय कमिटिया लाखिनाय जादों। नोंथाङा बेफोर फालिथायाव बाहागो लाफानानै रंजानो लुबैयोब्ला नोंथाङा रुपुहि दुर्गा फुजायाव फैनानै बेफोरखौ नायनो हागोन आरो बाहागो लानो हागोन, रंजानो हागोन। आरो बे रुपुहि दुर्गा फुजा फोरबोआ ओरैबादि मोनसे मेहेरगोनां भाबै फालिनाय जायो, जाय दुर्गा फुजायाव नोंथाङा खेबसे फैयोब्ला खेबफ्रोमबो दुर्गा फुजा फालिथायाव नोंथाङा फैबाय थानो लुबैगोन। आरो बे रुपुहि दुर्गा फुजाखौ नोंथाङा एन्जयमेन्ट खालामनो लुबैयोब्ला नोंथाङा बाक्सा जिल्लायाव बे रुपुहि फारसे फैनाय गोबां लामा दं। हान्था मेलानि थाखाय नोंथाङा फिसा गारिनिफ्राय लाना गेदेर गारिसिम बे ओनसोलाव
रेगुलार मोनबाय थायो आरो नोंथाङा गोसो जायोब्ला नोंथांनि बाइक आरो नोंथांनि साखा खब्रै मिनि भेहिकेलफोरखौ लानानैबो बेफोराव न'खरनि मानसि दुमसि लानानैबो बावहाय नोंथाङा एन्जयमेन्ट खालामनो हागोन। बावहाय मोसानाय मुसुरनायनिफ्राय लानानै थियाटार आरो बायदि रंजालु प्रग्रामफोर लाखिनाय जायो आरो बावहाय बोसोरफ्रोमबो बावहाय बायदि राव हारिमुखौ सन्मान होनानै बावहाय असमिया, बर', नेपाली, हिन्दी बायदि किसिमनि आइटेमजों बावहाय बा मेथाइजों बावहाय मोसानाय मुसुरनायनि बादायलायनाय होयो आरो बावहाय जायफ्रा देरहासार जायो बेनि थाखाय सेथि, नैथि, थामथि बान्था बावहाय लाखिनाय जायो आरो जायफ्रा मोसानो गोरों, मेथाइ खननो गोरों बिथांमोना कालचारेल नाइटआव हारिमु मोनाबिलियाव बाहागो लानानै गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायजों लोगोसे नोंथाङा बे दुर्गा फुजायाव मोसानाय मुसुरनायनि बादायलायनायाव देरहासार जायोब्ला नोंथाङा गोबां रोजा रां खामायनो हागोन। बेखौ आङो प्राइजफोरनि एमाउन्टखौ आं स्क्रिनाव होनानै प्राइजफोरनि एमाउन्टखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोना नायनानै ला आरो जायफ्रा गोसो गुदुं मोसानो मुसुरनो गोरों बिथांमोना आरो जायफ्रा आथिखालाव मोसानो सोलोंजेननाय बिथांमोननि थाखायबो बावहाय लकेलिटिनि सार्थआव बिथांमोनखौ मोसानो होनाय जायो। नोंथाङा बावहाय बाहागो लानो हागोन आरो रुपहि दुर्गा फुजायाव ओरैबायदि लाख लाख थाखा गारसोमनानै बावहाय हिउज डेक'रेसन खालामनानै रायजोनि गोसोखौ बोनो थाखाय बावहाय कारेन्टजों बायदि आइटेमनि गेट आरो बायदि आइटेमनि मुसुखा आरो बायदि आइटेम्सनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै गथ' गथाय रंजानाय फुथुला सना आरि बायदिसिना फाननाय मेथाइ बायदिसिना फाननायनि अनगायैबो बावहाय ओरैबायदि मोनसे समायथिनि सावगारिखौ नोंथाङा नुनो मोनगोन। स्पेसियेलि बे रुपहि दुर्गा मन्दिर ओनसोलाव थानाय ओनसोलफ्रा स्पेसियेलि जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि मानसियानो गोजा, थेवब्लाबो रुपहियाव दुर्गा फुजाखौ खोब गाजा गोमजायै फालियो आरो बे फालिनायनि गेजेरजों रुपहि ओनसोलनि गुबुन गुबुन राव हारिमुनि सुबुंफ्रा बावहाय गाव गावनि धोरोमनि खोथाखौ लायाबासिनो बयबो बावहाय गाव गावनि हामलायनाय आरो रांखान्थियारि अनसुंथाइ बायदिसिनाखौ होयो आरो बेफोरबायदियैनो बे दुर्गा फुजाखौ बोसोरफ्रोमबो जोबोरै गाजा गोमजायै फालिनाय जायो आरो हाजार हाजार मानसिफ्रा बावहाय फुंनिफ्राय मोनाबिलि जाजासिम गावनि लुबैनाय, हास्थायनाय, गांनाय उखैनाय आरो बेराम आजारनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय गोबां बर' आइजोजों लोगोसे गुबुन माहारिनि मानसिफ्राबो बावहाय खेरखायाव बुट प्रसाद लानानै बोर सादिनो थांनायखौ नोंथाङा नुनो मोनो आरो बेफोर सावगारिखौ नायनानै नोंथाङा खोब गोजोननाय मोनगोन। स्पेसियेलि बावहाय फुजा मण्डपाव जोंनि बर' माहारिनि दख'नाजों साखोन सिखोनै गानै जोमै बर' लाइमोनजों लोगोसे बर' बिमा बिफाफ्रा जाबादि बावहाय बावथाय मुवा होयो बेफोरो बावथाय मुवा हैनायनि जि सावगारि नुथाया बियो खोब समायना जायो। नोंथाङाबो रुपहि दुर्गा फुजायाव एन्जयमेन्ट खालामनो गोसोब्ला नोंथाङा फैनो हागोन आरो रुपहि दुर्गा फुजाखौ नोंथाङा माबोरै नायनो हायो बिनि लामाफोरखौ आं खिन्थानो नाजानाय जादों आरो जायफोरा बाक्सा ओनसोलनि बाहेरानि सुबुं बिथांमोना जानो हागौ रुपहियाव माबोरै थाङो आरो रुपहिया मा ओनसोलनि। रुपहिया बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय सालबारि थानालासो रुपहि जिल्ला बाक्सानि मोनसे बर'फोरनि मैखोम जायगा, जाय जायगायाव बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ सिबिग्रा फोसाबग्रा गोबां गुनि गियानि सुबुंफोर थायो आरो बे जायगायाव नोंथाङा भबानिपुर थामहिनबा नेसनेल हाइवे जानानै भबानिपुरनिफ्राय नेसनेल हाइवे जानानै फैयोब्ला नोंथाङा भबानिपुराव स्टपेज खालामनानै भबानिपुरनि साहा नोंथाङा दावखोबानो भबानिपुरनिफ्राय नोंथाङा मोनगोन सुरुपेटा, साउदुरपेटा, सालबारिनि उनावनो नोंथाङा रुपहि हालामखौ मोनगोन आरो बे हालामावनो दुर्गा फुजाखौ फालिनाय जायो आरो नोंथाङा मानास नेसनेल पार्कनि
गेट जानानै फैयोब्ला नोंथाङा बान्सबारि जानानै सालबारि उदियागुरि PWD जों फैनानै नोंथाङा सालबारि कलेजजों हाबबोनानै सालबारिनि बिखा सिंखावनानै साहा दावखोब्लानो नोंथाङा बे रुपहि दुर्गा मण्डपसिम सफैनो हागोन। आरो सिमला जानानै नोंथाङा फैयोब्ला सिमलानिफ्राय सिमला हुजुवा जानानै फैयोब्ला नोंथाङा बर' बाजार माइनाव बाजार भाया जानानै बे लामाजों फैयोब्लानो नोंथाङा रुपहि मोनफैगोन। आरो पाठशाला जानानै नोंथाङा फैयोब्ला स्पेसियेलि नोंथाङा सिलबारियाव स्टपेज खालामनानै सिलबारिनि सोनाबहा थोंजोङै मोनसे PW लामा दं जायखौ रुपहि जाला फोनांजाब लामा एबा मुसलपुर फोनांजाब लामा होननानै बुंनाय जायो। नोंथाङा सिलबारि बाजाराव थाबथानानै नोंथाङा रुपहि दुर्गा फुजायाव नोंथाङा मोनफैनो हागोन। नोंथाङा खेबसे जुदि रुपहि दुर्गा फुजाखौ नायोब्ला नोंथाङा सोमोगोमागोन। आरो बेनि बर'फोरनि थानाय जानाय हारिमुजों लोगोसे बिथांमोना माबोरै दखान होयो आरो बिथांमोना माबायदि दुर्गा फुजाखौ सिबियो आरो माबायदि गाजा गोमजायै बे ओनसोलनि बर' सुबुंफ्रा दुर्गा बिमानि बोर लानानै गावखौ रैखाथि होनो नाजायो, बेफोर सावगारिखौ जों नुनो मोनगोन। बर'जोंल' नङा, गुबुन माहारिनि बङालि, असमिया बायदि माहारिनि सुबुंफ्राबो बावहाय फुजा खालामो आरो बयबो खौसेयैनो बे रुपहि दुर्गा फुजा फालिथायखौ बे ओनसोलनि मोनसे गोजोन खौसेथि जौगानायनि मोनसे नमुना हिसाबै लायो। आरो बेबायदिनो दुर्गा फुजानि समफ्राव बयबो माहारिनि मानसिफ्रा ज' जालायनानै बेखौ फालियो। आङो दुर्गा फुजानि सानसे सिगाङाव लानाय माखासे सावगारिनि फाइलफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय। आथिखालाव बेफोर सावगारिखौ गानै जोमै दुर्गा बिमाखौ साखोन सिखोन खालामनाय जाबाय। लोगोसेयावनो बिनि सोरगिदिं बिथिङाव रंजाथिलिनिफ्राय लानानै बायदिसिना स्टेज डेक'रेसन, दखान पाहार बायदिसिनाफोर होनाय जाबाय। बावहाय गासैबो आइटेमनि रंजानाय बाजानाय आरो नोंथाङा थियेटार बायदिसिना नायनो गोसो जायोब्ला बहाय नायनो हागोन। हारिमु मोनाबिलि बादायलायनाय नायनो गोसोबाबो नायनो मोनगोन। बे रुपहि दुर्गा फुजाखौ 1 तारिखनिफ्राय 5 अक्ट'बर 2022सिम फालिनाय जादों। आरो बे फालिथायनि गेजेरजों माखासे रंजानाय बाजानाय आइटेमफोरखौबो लाखिनाय जादों। नोंथाङा दान्दिसे सम बिमा दुर्गा फुजाखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि बाक्सा जिल्लानि ओनसोलाव थानाय रुपहि हालामनि दुर्गा मन्दिराव नोंथाङा खेबसे गिदिंफै, नोंथाङा गिदिंनानै नायफै। स्पेसियेलि जोंनि बर' कमिउनिटिनि मानसियाबो माबोरै दुर्गा फुजाखौ गाजा गोमजायै फालियो बेखौ नोंथाङा नुनो मोनगोन। दा आं दिनैनि बे कन्टेन्टखौ आं बांद्राय गोलाव खालामनो नाजाला। दिनै रुपहि दुर्गा फुजाया सासे लाइमोन सिख्ला बादि समायना रमायना जाबाय। आरो सासे लाइमोन सिख्लाया जेरै गावनि देहा सोलेरखौ समायना खालामनो थाखाय गानै जोमै सुनु पाउदार फोथा लानानै गावखौ जेरैहाय साखोन सिखोन खालामो बा समायना खालामो, बा गुबुन सेंग्रा एबा गुबुन मानसिफोरनि गोसो बिख्लोखौ बोगथाबना लाखिनो थाखाय गावनि देहा सोलेरखौ साखोन सिखोन खालामो, बेबादिनो बिमा दुर्गा फुजानि सोरगिदिं बिथिंफोरखौ साजायनानै दिन्थिफुंनाय जादों। आरो बेफोराव नोंथाङा फैनानै सेल्फि बायदिसिना लानो हागोन। आरो नोंथांनि न'खरनि गथ' गथायजों लोगोसे आरो जायफ्रा स्पेसियेलि लाभ एफेयार्सफोर दं बिथांमोनाबो फैनानै बेफोराव गावसोरनि मोजां मोननाय एबा हास्थायनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय बिथांमोना फैनानैबो बावहाय बावथाय मुवा होफैनो हागोन। बावहाय खोब डिसिप्लिन भाबै बावहाय प्रसाद बायदिसिना खुलुमनायनि हाबाफारिखौ लाखिनाय जायो। बेनि थाखाय नोंथाङा अननानै खेबसे बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय रुपहि हालामाव जानाय दुर्गा मन्दिराव नोंथाङा गिदिंफै। आरो बे गिदिंनायनि जोहै नोंथाङा दान्दिसे सम नोंथांनि दुखु दाहाखौ बावगारनानै रंजानो हागोन। दा आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। जायफ्रा आथिखालाव दुर्गा फुजानि थाखाय रंजा बाजा बिमा दुर्गाखौ सिबिनो नाजादों बिथांमोननि साननाय हास्थायनायफ्रा जाफुंथों। आरो आंनि चेनेलाव जायफोर नायगिरि साबस्क्राइबारफोर दङ बिथांमोननिसिमबो आङो दुर्गा फुजानि अननाय सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसेयावनो बिमा दुर्गा फुजाया बिथांमोनखौ
जाहाथे अराय सम सुखु गोजोनै लाखियो आरो लोमजा साजानायनिफ्राय बारग'होयो बेखौ मिजिंथिबाय। लोगोसेयावनो आथिखालाव बिटिआर कर्टनि सासे सिगनेटरि बिथां रन्जन दैमारिखौ थांनाय 27 सेप्तेम्बर 2022 खालि बिथांखौ हाइकर्टआ गुवाहाटी हाइकर्टआ थैजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। बे साजा फोसावनायखौ लानानै जोंनि मानसिफोरनि गेजेराव दा खोब गुलुं गुजुं थासारि सोमजिदों आरो सोरबाया खोब दुखु मोनदों। थिग बिदिनो बिमा दुर्गा देबिया बिथां रन्जन दैमारिनि जि साननाय हास्थायनाय आरो बर' जाथिनि जि साननाय हास्थायनाय आरो बिथाङा जाहाथे थाबैनो बर' माहारियारि आफादफोरनि नाजानायनि जोहै थैजासिम जोबथेसालियाव थानांनायनिफ्राय जाहाथे रेहाय मोनो बेखौ बिमा दुर्गानिसिम आं बोर बिबाय। जाहाथे बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारिखौ खम समनि गेजेरावनो जोंनि आफादफ्रा भारतनि नखर मन्त्रि लोगोसे प्राइम मिनिस्टार आरो भारतनि आयेन मन्त्रि किरण रिजिजु मोनजों मोजाङै सावरायनायनि गेजेरजों बिटिआर कर्टनि जोहै जों जाबादि जेनेरेल एमनेस्टि मोननानै जोंनि बिर जोहोलावफोरखौ रैखाथि खालामनांगौमोन बेफोरखौ दफाफ्राव सोसननो रोङियाव एबा मोजां रोखोमै बे क्लजखौ खालामैनि जाहोनाव जोंनि गेजेराव दिनै बेफोरबादि थासारिया जाबाय। आरो जाहाथे बे थासारिखौ जोंनि सिगनेटरिनि नखरफ्रा थामहिनबा सागानगिरिफोरजों लोगोसे माखासे लिडिं अर्गेनाइजेसनफ्रा खौसे जानानै जुदि खामानि मावाब्ला जोंनि गेजेराव खोब दुखुनांथाव थासारि जोनोम मोनगोन। थाबैनो बिथांनि सायाव मोजां इनिसिएटिभ लागोन होननानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ आं मिजिंथिबाय। लोगोसेयावनो दिनैनि बिमा दुर्गानि सायाव लाबोनाय रुपहि हालामनि जि दुर्गा फुजानि जि फोरमायलु बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरो भिडिअखौ जाहाथे बयबो मिथिनायनि थाखाय नोंथांमोना जेसे हायो नोंथांमोननि लोगो लोब्बाफोरनो शेयार खालामनानै हरगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेयावनो आं फिन बिमा दुर्गा फुजानि सानाव नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।